खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नोंथाङा जादु बा अजा बेजानि सायाव फोथायो नामा नखराव बा देहायाव जेंना जानायखौ फोसाबनो थाखाय अजा बेजानि गेजेरजों थाङो नामा सांग्रां जादो दानिया अजा बेजानि हेंथायैबो आयेन लाबोबाय आसाम सोरखारा अजा बेजा बा थोन्थोर मोन्थोरनि गेजेरजों बेमार आजार फोसाबग्राफोरनि हेंथा आसाम केबिनेटआव आसाम हिलिं प्रिभेन्शन अफ इविल प्रेक्टिसेस बिल 2024 खौ पास खालामबाय बे आयेननि गेजेरजों अजा बेजा बा थोन्थोर मोन्थोर खालामनानै बेमार फोसाबग्राफोरनि हेंथा राहा लानाय जागोन जेलनि साजाजों लोगोसे जुरिमाना फोनांनाय जागोन बेनि अनगायैबो बे आयेन बायदियै अजा बेजानि गेजेरजों बेमार आजार फाहामथाय होनायनि सायाव समाज बिजोङाव जेबो फोसावथाय होनो मोननाय नङा आरो पस्टार बा बेनार बायदि सिथाबनोबो मोननाय नङा जुदि आयेनखौ मानियाब्ला बेनि हेंथाबो राहा लानाय जागोन आसाम सोरखारनिफ्राय फोरमायथिदों दि बेमार फोसाबनायनि मुङाव गामि सिंनि मानसिफोर आरो गरिब सुबुंफोरखौ थोन्थोर मोन्थोर खालामनायनि गेजेरजों जायफोर अजा बेजाफोरा फोजोबस्राङो बिथांमोननि हेंथायै आयेननि राहा लानाय जासिगोन मानोना बेमार आजार फाहामनायनि मुङाव थोन्थोर मोन्थोर खालामनानै नखरफोरखौ फोजोबस्रांनाया क्राइम बेनिखायनो थोन्थोर मोन्थोर जादुनि गेजेरजों बेमार आजार फाहामग्राफोरखौ आसाम हिलिं प्रिभेन्शन अफ इविल प्रेक्टिसेस बिल 2024 नि गेजेरजों गोख्रों आयेननि राहा लानाय जागोन होननानैबो फोरमायथिदों सावरायनो गोनांदि आसाम सोरखारा मोनफानि उनाव मोनफा गोख्रों राहाफोर लाबोगासिनो दङ अजा बेजानि अनगायैबो गले गले सांग्रां होनाय जादों दि आसाम पुलिसा गोबां सुद लानानै रां दाहार हरग्राफोरखौबो सिग्रोमगासिनो दं आरो रां दाहार हरग्राफोरखौ आसाम पुलिसा सानफ्रोमबो हमगासिनोबो दं बेनिखायनो बेनि सायाव नोंथांमोनहाबो सांग्रां जानाया गाहामसै लकसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथियाव सौफैबाय बैसागुनि सिगांनो रायजोआव लकसभा बिसायख'थिया जानो हागौ क'क्राझार आरो उदालगुरि दरं लकसभा बियाबाव बिपिएफ दोलोआ हारसिङैनो बिजाथि फसंगोना रोखा जाबाय ओजोंहाय उदालगुरि दरं लकसभा बियाबाव बिजेपिनिफ्राय बिजाथि मोननो नांगौ बेयो सानसे साननैनि गेजेरावनो रोखा जागोन होननानै फोरमायथिदों नाथाय क'क्राझार लकसभा बियाबाव इउपिपिएलनिफ्राय ना बिजेपिनिफ्राय बिजाथि गसंगोन बेयो दासिमबो रोखा जायाखै क'क्राझाराव बिजेपिना इउपिपिएल दोलोनि बिजाथि गसंगोन बेखौ दिल्लीनिफ्रायसो थांखि लागोन बे खौरांखौ मिथिहोदों बिजेपिनि मन्थ्रि अशोक सिंघाल बिथाङा क'क्राझार लकसभायाव बबे मोनसे दोलोनिफ्राय बिजाथि फसंगोन बेखौ लानानै खौरांगिरिनि सोंथि खालामनायाव अशोक सिंघाला फिननायखौ होदों बेनि थांखिखौ दिल्लीनिफ्रायसो लागोन नाथाय उदालगुरि दरं बियाबाव बिजेपिनिफ्राय बिजाथि मोननो नांगौ होननानै बुंथियो बिथाङा मन्थ्रि अशोक सिंघालनि फिननायजों जों बेखौनो बुजिनो हायो क'क्राझार बियाबाव बबे मोनसे दोलोनिफ्राय बिजाथि गसंगोन बेयो दासिमबो रोखा जायाखै फोरमायथिनो गोनांदि उदालगुरियाव बिजेपि आरो इउपिपिएल जथायै सावरायमेल खुंदोंमोन जेराव मन्थ्रि अशोक सिंघालजों लोगोसे प्रमद बर' गोविन्द बसुमतारी एमपि दिलीप सयकिया आरो इउपिपिएल आरो बिजेपिनि गोबां दैदेनगिरिफोराबो बाहागो लादोंमोन लकसभा बिसायख'थियाव माबोरै देरहानो हागोन बेनि सायावनो सावरायनाय जादों होननानै फोरमायथिदों मन्थ्रि अशोक सिंघाला लोगोसे फोरमायथिबावदों दि उदालगुरि दरं लकसभा बियाबाव बिजेपि दोलोआ देरहाखागोन नाथाय माबोरै बांसिन भटजों देरहानो हागोन बेनि सायावनो सावरायदों होननानैबो फोरमायथिबावदों लोगोसे प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांखौ थामथि खेबनि थाखाय भारतनि गाहाय मन्थ्रि बानायगोन होननानैबो बुंथियो बिथाङा मानसि लांखारनाय मानसि बुथारनाय आरो लुथिनाय जाथाय बायदि जाथायफोरा गुवाहाटि नोगोराव फ्राय जाबाय थायो बे खेबाव 1.5 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साखौ लांखारनाय जाथाय जादों आरो बे लांखारनायनि दायाव हमजादों निकि बर' मुंनि सासे आइजोआ गुवाहाटिनि खानापारानि उडान सेतुनिफ्राय गोमादों 1.5 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साया फिसा गोमाजानाय बिमानि मुङा हासिना बेगम बिथाङा खानापारानि उडान सेतुनि साखाथियावनो गला होयोमोन गलायाव फैबाय थानाय सासे सुबुंनि सायावनो सन्देहखौ खालामदोंमोन बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला सासे सुबुङा गावनि गलायाव फैबाय थायोमोन आरो गथ'खौ अननानै बाम फैबाय थायोमोन बेनिखायनो बे सुबुङानो बुरखायनानै बहाबा लांखारदों जानो हागौ होननानै सन्देह खालामदोंमोन उनाव जाथायनि सायाव पुलिसनो मिथिहोनायाव पुलिसा जाथायथिलियाव फैनानै सीसीटीवी केमेरायाव नायफैदोंमोन जेराव सासे आइजोखौ लानानै थांनायखौ नुनो मोन्दों आरो आइजोखौ उनाव निकि बर' होननानैबो सिनायनो मोननाय जादों सीसीटीवी केमेरायाव नुनाय बायदियैनो आइजोखौ बेरायग्लांनाय नुनानै उनाव सुबुंफोरा हमदों बेनि उनाव पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों आरो लांखारजानाय उन्दै गथ'साखौबो मोनफिननो हादों राजखान्थि खालामनायनि बेलायाव सासेया गुबुन सासेखौ गाज्रि रावै सोंखारिलायो नाथाय बेफोर गासैखौबो दोनथ'नानै मोनसे जौसाङावनो हाग्रामा महिलारि आरो इएम फेरेंगाखौ जयैनो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों जयै बाहागो लानानै मिनिलायनायनि मोनसे समायना सावगारिया समाज बिजोङावबो गोसारदों
जायखौ रायजो राजाफ्रा गोबां अनसायदोंबो। चिरां जिल्लानि टुक्राझाराव खुंजानाय 97थि चिरां जिल्ला BBCA अदेबानि बड' बेप्टिस्ट चार्च एस'सिएशननि बानजायनायाव सानथामनि धोरोमारि जथुम्मा लानाय जादों, जेराव ख्रिस्टान धोरोमनि सिबियारिफोरजों लोगोसे राजखान्थिगिरि EM बियार फेरेंगाजों लोगोसे बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि आरो बिटिसिनि लेङाइ बारग' गाहाय खाम्फा बरगयारि बिथांमोनहाबो जयैनो बाहागो लादों। फोरमायथिदों दि 97थि BBCA नि बानजायनायाव खुंजानाय बे धोरोमनि हाबाफारियाव आसामनि अनगायैबो नागालेण्ड, सोनाब बंग', नेपाल आरो अरुणाचल प्रदेशफोरनिफ्रायबो बाहागो लाफैदों, जेराव 300नि गोबां गिर्जाफोरनिफ्राय 20,000नि गोबां सिबियारिफोरानो बाहागो लाफैदों होननानै फोरमायथिदों। बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोननायखौ फोरमायथिदों बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो आरो गासैबो धोरोमखौनो समानै मान होयो होननानैबो बुंथियो बिथाङा। फैगौ 6 फेब्रुआरियाव 10,000निबो गोबां ट्रेक्टर लानानै दिल्लीखौ सोमावग्लुंनो थागथियारि आबादारिफोरा फैगौ 6 फेब्रुआरियाव भारत बन्द फोसावदों। संयुक्त किसान मोर्चा आरो किसान मजदुर मोर्चानि बानजायनायाव 6 फेब्रुआरियाव भारतनि राजधानी दिल्लीयाव गेदेर धरना होनाय हाबाफारि लादों, जेराव गुबुन गुबुन एस'सिएशनफोराबो मददखौ होगोन, जेरै ट्रेडार्स अर्गानाइजेशन, ट्राक इउनियन, प्राइभेट बास अपारेटर्स अर्गानाइजेशन आरो गुबुन गुबुन आफादफोरानो भारत बन्दखौ मदद होगोन होननानैबो फोरमायथिदों। भारत सरकारा लाबोनाय माखासे थांखिफोर, जेरै कर्परेट कम्पानिखौ गोनांथि होनानै भारताव लाबोनाय, सोरखारि मावथिफोरनि हेंथा थांखि लानाय, आबादारिफोरनि हेंथा थांखि लानाय, बेफोरनि सायाव सांग्रांथि होनाय जागासिनो होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो आबादारि आरो लेबारफोरनि दाहार लानायखौ जाहाथे सोरखारा रेहाय होयो, माइ माइरंनि थाखाय MSP लाबोनाय, हिट एन्ड राननि सायाव आयेन लाबोनाय, मोब्लिब, रेलवेज, डिफेन्स सेक्टर आरो गुबुन गुबुन पाब्लिक सेक्टर आन्डारटेकिं बेफोरखौ सोरखारि नङै खालामनायखौ बन्द खालामनो थाखायनो भारत सोरखारनि हेंथायै बे 6 फेब्रुआरियाव भारत बन्दखौ होनाय जादों होननानैबो फोरमायथिदों। बेनि अनगायैबो 13 फेब्रुआरियाव दिल्लीयाव हानजा सुरनाय हाबाफारि लागोन। किसान मोर्चा, मजदुर मोर्चाखौ लाफानानै गासै मोन 26 गौथुमा 13 फेब्रुआरियाव हानजा सुरनाय हाबाफारिखौ लागोन। आबादारिफोरनि धरना होनायखौ हेंथा होनो थाखाय हारियाना आरो दिल्लीयाव गोख्रों सिकिउरिटिनिबो थागथियारि खालामनाय जाखाबाय। बेनि अनगायैबो माखासे जिल्लाफोरावबो इन्टारनेट बन्द खालामनानै होनाय जाखाबाय होननानैबो मिथिहोदों। रायजोआव जादों फिन गिख्रंथाव बास जाब्रबथाय, जायजों 20 सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जादों। 27 नं राजा लामानि साखाथियाव जादों बास गारि जाब्रबथाया, जायजों 20 जोखोम जादों आरो बेनि मादाव 10 गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों। बजालिनि राजा लामायाव जानो मोनदों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। AS15 AC 5379 नाम्बारनि बास गारिया लामानिफ्राय हाखराव बेलथायहैदों, जायजों 20 जोखोम जानो गोनां जादों आरो बेनि मादाव 10 गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों। जाब्रबथाय जानाय लोगो लोगोनो ओनसोलनि सुबुंफोरा फैनानै रैखा खालामनायनि हाबाखौ मावफैदों आरो जोखोम जानाय बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालि फारसे दैथायहरदों। फोरमायथिनाय बादिब्ला AS15 AC 5379 बे नाम्बारनि बासआ बरपेटा रडनिफ्राय आपार आसाम फारसे थांनो नागिरदोंमोन, नाथाय बासआ खारनायनि खावसे घन्टा उनावनो बे जाब्रबथाया जानो मोनदों। बेनिखायनो बास सालायग्राया जौ लोंनायमोन जानो हागौ होननानैबो सन्देह खालामदों रायजो राजाफ्रा। सिक्किमनि गेंटकआव गिथावना लामानि जाब्रबथाय, गंसे गाइखेर लाबोनाय टेंकारा ब्रेक फेल जानानै गंब्रै गारिखौ सुबुंफोरनि साजोंनो सौख्रांलांदों, जायजों 3 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों, 14 जोखोम जानो गोनां जादों। बेनि मादाव 5 गोब्राबै जोखोम जादों। सिक्किमनि गेंटकनि रानीपुलाव जादों बे जाथाया। जाबाय थानाय मेलायाव टम्बला खेला गेलेनो थाखाय गोबां सुबुंफोरानो थुबुर जादोंमोन, जेराव आइजोफोरजों लोगोसे गथ'फोरबो दंमोन। बेयावनो मोनाबिलि 7:30 रिंगासो समाव गाइखेर रोगानाय टेंकारा ब्रेक फेल जानानै गंब्रै गारिखौ सौख्रांलांदों सुबुंफोरनि साजोंनो, जाय जाथायाव 3 जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों। जोखोम जानायफोरखौ खाथिनि देहा फाहामसालियाव लांनाय जादों। बेनि मादाव 5 गाज्रियैनो जोखोम जादों होननानैबो मिथिहोदों। बे जाब्रबथायनि अनगायैबो आसामावबो मोनसे जाब्रबथायजों सासे फरायसानि जिउ खहा। थाखो 9आव फरायबाय थानाय सासे फरायसाया साइकेलजों थांबाय थानाय समावनो गंसे ट्राकआ सौख्रांलांदों, जायजों फरायसाया जिउ खोमानो गोनां जादों। फरायसानि मुङा आरसि टकबी, बिथाङा साइकेलजों थांगासिनो दंमोन। बेयावनो AS27C 7462 नाम्बारनि गंसे ट्राकआ बिथांखौ सौख्रांलांदों, जायजों बिथाङा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।